दिनै दुलाराय आसाम नाङै जि जोंनि सांबादिकफोरनि सायाव थांनाय साननैसोनि सिगां बाक्सायाव जानाय जि घटना बे घटनाखौ लानानै सांबादिकनि सायाव जिथु गाग्लोबनाय जि थासारि बे थासारिखौ नोजोर बोनानै सारा आसामावनो दिनै सांबादिकफोरनि दैदेननायाव जिल्लायै जिल्ला बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिनै उदालगुरि जिल्लायावबो उदालगुरि जिल्ला सांबादिक सन्थाननि दैदेननायाव नैबे जोंनि उदालगुरि जिल्लानि जि अखम साहित्य सभानि जि मावखुलि बे मावखुलियाव हाबाफारि बेवहाय जानानै थांबाय। बे हाबाफारियाव जोंबो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बेयाव बाहागो लाबाय। जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो जोङो खावलायगोन जे आथिखालाव जि जोंनि सांबादिकफोरनि सायाव जि गुबुन गुबुन रोखोमनि जि गाग्लोबनाय जि घटनाफोर बेवहाय जाबाय थादों बेफोर जाहाथे घटनाया जाया। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बेखौनो खावलायगोन जोंनि जि खौरांगिरि बिथांमोननि सायाव गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन थासारिखौ लानानै जि बिथांमोननि सायाव अयथासार इनाय अनागारि खालामनाय बे जाथायनिफ्राय गासैबो नोगोरारि गासैबो सुबुङानो गोजानाव थानांगौ। जोंबो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि गासैबो जि सुबुंफोर आसामनि गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि गुबुन गुबुन दल संगठननि दैदेनगिरिफोर आरो गासै जोंनि सुबुंफोरनि सायाव जोङो बेखौनो जों खावलायगोन जाहाथे जोंनि जि खौरांगिरि बिथांमोननि सायाव जि गाग्लोबनाय बा बिथांमोननि सायाव जि इनाय नोजोरजों नायनाय बेखौ जाहाथे बन्द खालामो। जे बे हाबाफारिनि गेजेरजों जों बाहागो लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों बेखौनो खावलायो। আজি उदालगुरि साहित्य सभा भवনত उदालगुरि जिला बाटाजीवी संघर उद्योगत जी बाक्सा जिलार जी निकासित जी सांबादिकर ऊपर जी बर्बर अत्याचार एसाम लोके करिले तार प्रतिबादत आज अवस्थान धर्मघट कार्यसूची रूपायन करा हल। और ये धर्मघट कार्यसूचीर जरिए आमी असम सरकारक आह्वान जनाइछो जे सांबादिकर ऊपर जी आक्रमण जिसकल दुखी व्यक्तिये करिले तेखेतসকলক करेक्ट करी उचित शास्ति प्रदान करिबले आमी दाबी जनाइछो। অসমৰ প্ৰাণৰ শিল্পী জুবিন গাৰ্গক ন্যায় প্ৰদান কৰিবই লাগিব। আৰু জুবিন দাই যেতিয়ালৈকে ন্যায় নাপায় তেতিয়ালৈকে অসমৰ এই যে শান্ত নাথাকে। হিংসাৰে নহয় অহিংসাৰে আমি আমাৰ ন্যায় আমি আজৰি আনিব লাগিব। সেই আমি আহ্বান জনাইছোঁ প্ৰতিগৰাকী অসমবাসী ৰাইজক যাতে আমি হিংসাৰ প্ৰশ্ৰয় নলয় আমি অহিংসাৰে গণতান্ত্ৰিকভাৱে আমি আন্দোলনৰ কাৰ্যসূচী কৰি আমি জুবিন দাৰ যি ন্যায় এই ন্যায় আজৰি আনিবলৈ আমি সকলোকে আহ্বান জনাইছোঁ।